बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मुस्रि मिनिस्टार बसुमतारीनि जानानै मरिगाव जिल्ला कमिटि खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि ससेन बसुमतारी गामि आमगुरि ककतुली बैसोआ 50 बोसोरनि बुजा बिथाङा प्रेसार स्ट्रक जानानै अक्ट' 18 एप्रिल खालि थैनाय रादाबखौ मिथिनानै जोंनि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गासै सोद्रोमा लोगोसे गासै नखरनि सोद्रोमाफोरा जोबोद दुखु मोननाय जोङो फोरमायो। बिथाङा थांना थानाय समाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेंखनथाय थानाय गासै बर' रायजोफोर लोगोसे 23 जानोखि जिल्ला कमिटिनि गासैबो दैदेनगिरिजों जयै सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनजों जयै बिथाङा बर' जातिनि गोबां खामानि मावलांनाय बिथाङा बिहोमा दालांबाय। थांना थानायमोनब्ला बिथाङा गोबां खामानि मावबावनो हागौमोन। दिनै बिथाङा हरखाबनो जोंखौ हगारनानै थांबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों बिनि थाखाय आफा आनान गसाइनाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै जों आरज गाबबाय। दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि जानानै थांनाय 18 एप्रिलनि हर गेजेराव 19 एप्रिलनि फुङाव 12:20 रिंगायाव बिश्वनाथ जिल्लानि उत्तर खारिबिल आरो पश्चिम आमजारुनि गामिनि सा 9 सोद्रोमाया रंजालि बैसागो फोरबो फालिथायनि हाबाफारियाव बाहागो लानो ओंखारलांनायाव लामायाव बिथांमोननि जानाखि बलेर' पिकआप हरखाबै मोनसे जाब्रबथाय इन्सिडेन्टनि गेजेरजों बासाया जायगायावनो थैनांगौ जायो। बे थैनाय रादाबखौ मिथिनानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल गासै जयै दुखु फोरमायो। बिथांमोनानो जाहैदों बुद्धि मथि बर' 14 बोसोरनि, बरनालि बर' 13 बोसोरनि, कालिमन बसुमतारी 17 बोसोरनि, सन्जय बसुमतारी 16 बोसोरनि आरो राधिका दैमारी 14 बोसोरनि। बिथांमोना बे इन्सिडेन्टआव बे जाब्रबथायाव थैनांगौ जायो। दिनै एथ' खम बैसोआव थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो बेबायदि 9 मानसिया जाबादि जखम जाबाय, साबाया जायगायावनो थैबाय, बे मानो गले गले जाबाय थाखो? निस्सय जोंनि बर' गोरों गोराया बर' गौथुम बिथांमोना बेखौ सिरियास रोखोमै जाहाथे लायो, फैनाय दिनफोराव बेफोर जाहाथे जाया। दिनै आङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै बिथांमोना जानाखि जिउ गोमालांबाय, बिथांमोननि जिउ सोलेरा सोरगोआव आफा आनान गसाइया आलो गोजोनै लाखियो बिनि थाखाय आरज गाबबाय। लोगोसे बिथांमोननि नखर आरो बे हालामनि गासै रायजोफोरा जाहाथे जा दुखु मोनदों बिथांमोनजों जोंबो दुखु मोनदों। आरोबाव नैबे 9 साननि गेजेराव 4 साया ओरैबायदि गोब्राबै जखम मोनदों, बिथांमोना दा हस्पिटेलाइज सिकित्सा लागासिनो दङ। बिथांमोना जाहाथे थाबैनो आफा आनान गसाइया बिथांमोनखौ थाबैनो जाहाथे रिकभार खालामो, बिथांमोननि सावस्रिया देहाया नखरजों लोगोसे जोंजों आरोबाव थाबैनो सफैनो हायो, बेखौबो जों आफा आनान गसाइनाव आरज गाबबाय। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो।
24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारआ नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारआ नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।